Ya. Ya. Jadi mana tuh? Udah hasil Simbika. Hai, 항이세. 나 소리하러. Pura sulit dia. Milor ki শেষ পাইছিল শেষ পোৱা নাই Agak kesini. Tadi nggak baki ya. আচ্ছা এই পাছৰ আনিলে হ'ল माइ आनो मोनजोबाखै लोगोफोर दाबो दा मारा होनाया 3 बिगानिल' बे 3 बिगानि माइखौनो होखांनाय ओंखाम गोरलै जाग्रोसै नङा होमबा माइया गोदानलै बियो मा माइ होनथाय मिथिला आङो माबा बायदिनो रनजित बायदि रनजितनिफ्राय एसे देरसिन नुयो ओइ दा थानिबि इबा आनिबा लागसिल रे चिन मा स्ल' जाखोब्रा ओइ किबा स्ल' हइसे रे दा लागाबो दोनथ'नोसै ना बिदिखौ बेयावनो